हाय फ्रेंड्स नोंथांमोनखौ मिथिसार बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय। जोंहा दिनै बिमा बुरैया मा ओंख्रि संदोंलाय आं नोंथांमोननो एसे देखायनोसैलाय आरो। आंना एसे गारमाया एसे थराय मोनबाय थादोंलै, गगा मोननो नागिरदों, देन्जार खोलाबदों। नै माथो उवालसो नुजेनबाय। अनला गोजासो नामालै ओंख्रियालाय दिनैना। माजों संगोन? बोरो थालिर फस्लायालाय? नै थालिर फस्लाजों बेदर होखाबाय माथो, ग्लब ग्लब गोदौबाथाय अनला सिनोबा। होबाय एबार नै अन होजेनबायानोसै। एबार अनखौ होखांबाय नै, गोदौनानै ग्लब ग्लब गोदौनानै दा संख्रि खारै साखिजोबबानो नांबानो जाबाय आरो। नै आइया साखिबायानो, अनला ओंख्रिया मोनबाय। लागाव थालिर फस्ला अनला बेदर, अमा बेदरबावसो बेबो, बयलार नंबावा, गोथावथार जागोन। दा जानायाव डाइरेक्ट खिन्थागासिनो आं लोगोफोर, मोनबाय आरो नै खांनो जाबायानोसै। नै अदाबनिफ्राय खांबायानो सारायखौ, माने आं दानि बावै भिडिअखौ चेक खालामनानै खांबायानो आरो नै खांबाय। एबार जानायखौ खिन्थाहैनोसैलाय। होखावनांगौलै जानाया बाला मोननायावनो। बैसागुआबो गैथारला, गाबोन समफोरनो सौफैहां जाथारबाय। भिडिअ खालामनानै गरम मोनलायबायलां, बायहेरायाव फैनानै दासो स्रां मोनबाय। लागाव दाना नै जासिनोसै अनला ओंख्रि थालिर फस्ला अमा बेदरजों। अमा बेदरा बोरो? अमा बेदरखौ जाग्रोनांगोन। नुगोना नुवाखै केमेरा एंगेलफ्रालाय जानो जाखाया आंनाव। गुदुंहा होबाय आख्रामोन, ओंखाम जानोसै। अमा बेदर बेखिनियानोसै। नोंथांमोननाव जायनाव गोदान नटिफिकेसन नोंथांमोना थाब साबसक्राइब खालामनानै होदो अननानै प्लिज। बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। साबसक्राइब खालामदो, शेयार खालामदो, लाइक होदो, कमेन्ट होलाबायदो। बाय बाय गाइस।